खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 जुलाइ रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाब नखराव मोजां मुवा गोमागोन। गोमानायखौ दुखु जागोन। नखरनि मोजां मुवा बेसाद बाहायनायनि फारसे सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। वृष राशि। नोंथांनि थाखाय मोजांसिन सान। खस्थ' खालामनायनि मोजां फिथाइ मोनगोन। लटारिफोर लायोब्ला खाफाल जुफिनायनि मिजिं दं। मिथुन राशि। नखराव गासैबो गोजोन खुसि थानो हागोन। नखराव बुजिलायनाय मोजां थासारि फैगोन। थांखिखौ नखरैनो जयै लागोन। कर्कट राशि। इसोर सिबिनो गोसो जानाय नङा। नखराव धोरोमखौ लानानै गुलाय गुजाय थासारि फैगोन। धोरोमखौ लानानै गोबां खोथा सानगोन। सिंह राशि। दाय मावनानै गोसोआव गिनाय फैगोन। गिनाय मेवनाय गोसोजों जेरावबो थानो हानाय नङा। गोसोआव गोबां उसुखुथु फैगोन। कन्या राशि। नखरनि मोजां खौरांखौ लानानै गोसोआव गोबां रंजागोन। गोसोनि रंजा खुसिया नोंखौ मोजां देहा खालामगोन। साननायफ्रा साबसिन। तुला राशि। नोंथांनि थाखाय एसे रेहाय मोननाय खौरां। अरायसम गाज्रि नोजोर लाखिग्रा सुथुरा नोंनिफ्राय आनज्रायगोन। उदां गोसोजों सोलिनो हागोन। वृश्चिक राशि। संसारनि जेंनायाव गोग्लैगोन। नखरनि रांखावरि आंखालखौ लानानै गोबां खोथा सानगोन। आंखालनिफ्राय रेहाय मोननाय नङा। धनु राशि। हरखाब गोसोआव गिनाय फैगोन। माबा मोनसे खामानि मावनो लानायनि सिगां गिखांनाय मोनगोन। गिनाय मेवनाया नोंखौ नोरजिया खालामगोन। मकर राशि। नोंथांनि थाखाय मोजां सम। सुथुरनिफ्राय आनज्रायनो हागोन। सुथुराबो नोंखौ अनसायफिननो हागौ। गोसोआव मोजांसिन साननाय फैगोन। कुम्भ राशि। जानाय लोंनायफोराव सांग्रां जा। हरखाब खैफोद जानायनि मिजिं दं। रंजानाय बाजानायनिफ्राय जानगाराव थानाया नोंनि मोजां। मीन राशि। फरायसाफोरनि थाखाय मोजांसिन सान। आनजादाव मोजां फिथाइ मोनगोन। नाजानायनि फिथाइया नोंखौ गोसो थुलुंगाखां होगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।